खुलुमबाय दिनै तेतेलिगुरि कालाकुसि बारुवारि श्री श्री लक्ष्मी आरो माइनाव फुजानि फ्राय गिबियावनो बयनिबोसिम जोंनि गोरबोनि अननाय आरिनिफ्राय बरायनाय थाबाय। बे खेबाव तेतेलिगुरि कालाकुसि बारुवारि लक्ष्मी फुजाया 80थि बोसोराव हाबबाय आरो बे बोसोराव जोङो 9 साननि थाखाय बे फुजाखौ फालिनो लादों आरो बेहाय गुबुन बोसोरनि रोखोम रंगिना संगिना हाबाफारि जों लाखिदों। बिनि गेजेराव दङ माने खेराइ मोसानाय, अजापालि, नाम हमनाय, धुलिया, बिनि लोगोसे बरदय सिला थियाटार जोङो माने लिंदों आरो मोननै हाबाफारि जों लाखिदों हारिमु हाबाफारि। बे जाबाय फैगौ 7 अक्ट'बर खालि आरो बे 7 अक्ट'बर खालि माने निकिता बर' आरो आसा बर' बेखौ लिंनाय जादोंमोन हारिमु। आरो बिनिफ्राय 14 अक्ट'बर खालि माने आरो मोनसे हारिमु आफाद लिंनाय जादोंमोन। बे जाबाय निर्माली दास, बेखौ लानानै बे हारिमु माबाखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया जाबाय मा, बावैसो जोंनि बयबो मोजां मोननाय अनजालु जुबिन गार्ग जोंनि गेजेरनिफ्राय गोजान जालांबाय आरो बिथांनि दुखुआव सारा आसाम सारा भारत दुखुजों गब'ना दोङो। आरो बे लेखायै जोंबो जुबिन गार्गखौ जे मोजां मोनो आरो बेनिखायनो बयनिबो हास्थायनाय लेखा हारिमु आफादखौ जोङो दोनथ'नाय जादों। आरो बेनिखायनो 7 तारिखआव थानाय हाबाफारि मामोन निकिता बर' आसा बर' बिथांमोनखौ जोङो खावलायबाय बिथांमोना जाहाथे बे हारिमु आफादखौ बोखारनायाव गाज्रि दामोनसै। आरो 14 अक्ट'बर खालि माने निर्माली दासाबो जाहाथे गाज्रि मोना बिनि थाखाय जों खावलायबाय। बिनि लोगोसे जोंनि बेहाय माने बानिज्य मेला आरो गुबुन मिना बाजार बायदिसिनाफोरा थागोन आरो गासैबो रायजो राजाखौ बेहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो जुबिन गार्गनि हाबाफारि लानाय जादों। बिथांखौ गोसोखांनानै जोङो सावरायमेल मोनसे लानाय जादों आरो बे सावरायमेलाव गाहायै जोङो खगेन गगৈ होनना बुंनाय बिथांखौ जों लिंदों। मानो होनबा खगेन गगैया जुबिन गार्गखौ गोबां माने रोजाबनाय मेथाइ दामनाय बेफोराव फोरोंदोंमोन आरो बिथांनिफ्राय जोङो जुबिन गार्गनि सोमोन्दै जों मिथिनो मोनगोन। बेनि अनगायैबो अनुपम चक्रवर्ती एनि टिभिनि बिथां माने नेहाथारि बिथांखौबो लिंनाय जादों आरो बिनिफ्राय बिथांनि फोरोंगिरि महेश लकर बिथांखौबो जों लिंनाय जादों। आरो बिनि अनगायैबो सासे जुबिन गार्गजों माने फरायनाय फरायसा लोगो मुनिन दास बिथांखौबो लिंनाय जादों। आरो बिनि अनगायैबो 14 अक्ट'बराव माने बे लांदां जानाय जायगाखौ सुफुंनो थाखाय मोनसे बर' नायजाब आफाद माने लानाय जादों आरो बे जाबाय बर'मानि सना माइनाव दोलो। गतिके बेखौ रायजो राजाखौ जों खावलायो बयबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिफोराव बाहागो लागोन आरो माने लोक्षि फुजा एबा माइनाव फुजाखौ जाफुंसार होगोन होननानै जों आसा खालामो।